आंनि लोगोया नोंनि सिफा मोननानैबो मानोदि गोजोना गोजोना मोनो नोंनि सिफाया आंनि लोगो मोननानैबो उसुखुथु मानोदि खालामो सानफ्रोमबो नोंखौ आं खयनो हाया खयनो थांब्ला आंहासो लोगोया सायो सानफ्रोमबो नोंखौ आं दोनो हाया दोननो थांब्ला आंहासो लोगोया सायो नोंनि सिफाया आंनि लोगो मोननानैबो मानोदि गोजोना गोजोना खालामो अन्नानै साबस्क्राइब खालाम जोंनि चेनेलखौ जाहाथे जों इयुनाव बिदिनो आरोबाव गोदै देंखोजों लोगो जानानै दिहुननो हाबावो।